रायजोफोर मानगोनां प्रमद बर' सार बारग' बिटिसिनि CMआ मोनसे पस्ट होफैदों आरो बे पस्टआ मामायाबो दहाय मोनसे बाथ्रा बुंदोंमोन। मामाया बुंदोंमोन जे बिटिसिनि बा बिटिआर थांनाय 5 बोसोरनि 16टा डिपार्टमेन्ट्सफोर जायफोरखौहाय डिसिनो सामलायनो होदोंमोन, डिसिनि आखायावमोन, बेखौ हाग्रामा महिलारिनो हरफिननांगौ, हरफिननाय जाबाय। 16টা বিভাগ ডিসি সকলক কেইটামান বিভাগ दा बिनि उनावनो मामानि नैबे बाथ्राया ओंखारनाय लोगो लोगो प्रमद बर' सारा माखासे खोथा बुंदों आरो बे रावा जाहैबाय लिरनाय रावा खुगानि रावबो थायो नालाय, नाथाय नैबे लिरनाय राव बेखौनो आं खुगानि रावजों फोरमायगोन। दा बिनि सिगां प्रमद बर' सारा बुंदों दहायहाय सानाव जोङो प्रग्रामाव नुनो मोन्दों मानगोनां UG सार मन्थ्रि हिसाबै फैबाय आरो जयन्त बसुमतारी सार MP हिसाबै आरो MLA हिसाबै फैनाय लरेन्स इस्लारि सार, लोगोसे खाम्फा बरगयारि सारखौबो नुनो मोन्दों आरो माखासे UPPL नि लिडारफोरखौबो जोङो प्रग्राम स्टेजाव नुनो मोन्दों। दा बेनि गेजेरावनो प्रमद बर' सारा बुंदों, I extend my heartiest congratulations to Sri Hagrama Mohilari on taking oath as a Chief Executive Member of the 5th Bodoland Territorial Council। माने गाव हार्टिस्ट कंग्रेचुलेसन गोजोननाय मान बावहरदों हाग्रामा महिलारि सारनो 5थि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मोननो हाबाय होननानै। My best wishes also to all the newly elected members of the council who have been entrusted with the responsibility to serve the people of BTR। माने BTRनि गासैबो सुबुंफोरखौ सार्भ खालामनो बा सिबिनो गाव गासैबो इलेक्टेड जायफ्रा देरहानो हाबाय बैफोर मेम्बारफोरखौबो गावनि गोसोनि बेस्ट विशेस मोजां हामलायथिखौ बावहरदों। दा बिनि उनावहाय मामाया जेब्ला बै बुस्थुखौ आं दहाय फरायनानै होबाय बा बुंनानै होबाय, बिनि उनावनो प्रमद बर' सारा मोनसे लिरफैदों, दा सुपारभिजरी एन्ड मनिटरिं पावार्स of DC over BTC departments were already withdrawn on 27 December 2023 by our order number BTC IBA 679/2020-244। थारमाने बाव प्रमद बर' सारा बुंफैदों जायनाखि डिसिफोरनो मनिटरिंनि थाखाय 16टा डिपार्टमेन्ट्सखौ हरदोंमोन बेखौहाय अलरेडि उइथड्रन खालामखानाय बा बोख्लायफिनखानायमोन थांनाय 27 डिसेम्बर 2023 मायथाइयावनो। बिनिनो बाइट नाम्बार अर्डार नाम्बारा नैबे नायनानै ला रायजोफोर होननानै एस ए क्लेरिफिकेसन टाइप प्रमद बर' सारा होफैदों। अब्ला दहाय मामा बुंनाय आरो प्रमद बर' सार बुंनाय जेबो गोरोबाखै। दा जिखुनुआनो जाया, खोथाया जाहैबाय हाग्रामा महिलारि सारा जे फैफिननानै 16टा डिपार्टमेन्ट्सखौ मोनबोफिननायनि जों खौरां मोनबाय, गोजोनथाव खौरां। दा बिनि गेजेरावनो जों बुंनांगोन प्रमद बर' साराबो गावनि 5 बोसोर टार्मावहाय 100%नि गेजेराव माखासे पार्सेन्ट बिथाङाबो डेभेलप खालामबाय, खालामाखैबो जों होननो हाया। दा हाग्रामा साराबो बिनिफ्राय साबसिन आरो माखासे पार्सेन्ट 100%नि गेजेराव बेसेबां हायो डेभेलप खालामलांजोबगोनखौ जों आसाल' लानांसिगौ। गावजों गाव पाब्लिकआ नांलाय खमलाय खालामनानै जेबो लाब गैया। मेटारा सोनारो लिडारफोरनि सायाव, पाब्लिकआ सायख'यो न' डाउट लिडारफोरखौ। आंनि बे साननाय आरोना बेखिनियानो। लाभ इउ अल रायजोफोर फोरमायनानै होबाय बेखिनियानो।